हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो हरबाय लोगोफोर आसा खालामो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै मोसौखौ गन्थ'साखै दिनै मोनसे ब्लग लानो गोसो जालायबाय दिनैनि ब्लगा जाहैबाय लोगोफोर आं थाइजौ आसार खालामनो नागिरदों ओमफ्राय आं बेखौनो दा एसे देखायनो नागिरदों नोंथांमोननो रुनांगौ नालाय सारायाव दै लाबाय नै ओमफ्राय थाइजौआ नै थाइजौ ओंखाम गोखैयानो गैया ओमफ्राय आसारानो गोखै जानाय नङा दा मावजि थाइजौआनो गोखै नङा गोदैसो मेरला आग्लायो थाइजौआनो मेरला आग्लायो आं दाबो ओंखाम सोआखै गन्थं सोआखै जिगुर लेमोनालि मामलाय जिगुर लेमामोन ना मोजे आं बावबाय जिगुर लेमोनालि मामोनथाय है लेमालै जिगुरखौ लेमाथ' जिगुर लेमा बावदोंसो आं एसे हैस्रनसां गोबाव जाबाय बानाया ओंखायनो रोंला 3 बोसोर 4 बोसोर सिगां आसार बानायनाय दं आंनाव गोसोम जाजोबलायबाय जा गोदै जाबाय ओमफ्राय दाबो दङ मालाबा जायो आङो मुलिसो होनो बेबायदिया मुलि जागोनदां होनबालाय हाखांबाय आङो सारायसो जाबाय बयामासो जायगा थोगोन ना थोथाय बयामानो फिसासो दिंग्रिनि बयाम खावसेखौ दोनबाय आं खावसेखौ मावजि खामानियाव लांनो खामानिसो मावगासिनो दं मानसियानो न' फिसानि माबा दुमदों मावजिनि एबार खानायखौ बिदि दासिनसैलै करियानि खानायखौ सिंखोलायनाय जोंहादा होननानै करियानफोर सिनदो वाटार साप्लाइनि दैयानो जोंना हाब्रु जाजोबो दै फैजोबो सेस दै थाजोब्बाय दैया जावखाना दोनदोंमोन ना बेजों सुनसै रुबाय आंनो दासो जादों एसे कालार जाथों माबा जाथोंसै गुरै जाथोंसै ओमफ्राय गोबोरखि रोगानांगौनि आयौ जिगाबखौ सेस दाउआ एरसारजोब्बाय नैबे इन्जुरखौ लिरनो हा रोगानानै जिगाब दाननानै दोनदोंमोन आं नै मैया आखायावसो नांबोजोबलायलायबाय आसानाव फोनाङासो होनलायलायदों आङो आसाना बोरैबा जायो गोमो गोमो थोलायबाय जा बुरजा रोगाबाय आं थोलायबायहाय गाबोन रोगानोसै गारजोब्बायनो मालाय बिस्राबो रुफामोनाबो गारबायनो मोनब्लेबा गैलाहाय कालार जाबायथ' नै अरानो जोंखायाखैदां थाग थिग जाबाय आथार सुगोरसां सेस नायजोबला मामि माबायदि थानो मोनथाराखै आयु गुंगायाबो दङ एसे दै सारस्रोबायसां जाबाय थिखोदो जाबायनो मामा बिदि दोनसै दा गेलेनाङा दे मामि दे बाहाय दे दुदु मोनो गेलेनाङा दे उफ दाफै आंजों दाफै र' आं बेखौ सिङाव थिखोनानै फोराननानै दोनसै बयामासो थोगोना थोआ एसेल'द्राय जाफ्रामखो मेंथारबायहाय जानो बैसिनाव थालायदोंमोन जोङो ओमफ्राय सानसुसाग्रा जाबलायबाय नै 9टासोआव ओंखारलांदों आं थाइजौ रुखांनानै ओंखारलांनो दा थाइजौआ दा खयथा जाखो 12टा जाबाय थाइजौ फोराननाया 2-3 घन्टायानो जाबाय रानदोंना रानाखैथाय नायसै र' जा मोजां रानखाबाय नै गुफुर गुफुर जाजोब्बाय 2-3 घन्टा गाहाम फोराननाय मामि उन्दुनायाव बानायखाना दोनसै आङो दा मामि सिखारबा मावमोनो नङा सान्दुंआबो गोसाखाथार नुसान लाबाया नोङो हो गया खावदो दे आं जानोसै गय खावदो दे एद गासो जाबाय दा मिन्थ'दो बावनो नै गुकुल थाव होनसै एबार साराया गुदुं जाथारबाय बारा रोंलाबायालै आं बिस्मिल्लाह होग्रोनांगौथाय जाथ'बाय जिरा जिरि एवग्रोसै आङो बानलु देनानै होनोसै
सामब्राम गुफुर एसे देरांबाय आं लोगोफोर आइदै जिराखौ दाबो होथ'वाखैनो थाव गुदुं जाथारबाय बानलुबो देखाबावाखैसो आयु माबाया ओइ आइ दाफै खाथियाव बोरो जोंनि माबाया सिथ्रिया सारायखौ खांनानै जिरा होखाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर दाफै मा दाफै बावनो दाफै आइ दाफै दामेन गुदुंथार थैथारगोन गुदुंथार बानलु गोरानखौ एसे देना होनसां औ आं बानलु एसे देग्रोसै नै र' केमेरा हमनो हारसिंबा जारला जाथारो बानलु 20 थाखानिखौ होजोबबाय आं नै लोगोफोर देयासां एसेल' माबाबाय आं ओरैनो होजोबबाय आं मामिया दा देबा आखाया आंना जारला जागोन मामिखौ बामनांगौ मामिया आलौगोन थाव सेरसेया थांजोबखाबाय नै एसेल'सै आधा केजियानो थांजोबबाय र'आय आं सारायखौ जानफिनबाय बानलुआ एसे माबाग्रोथोंसै बानलुआबो मोननांगौना दा फैलाय नों माबायदिनो थांलाय र' आइ ओरै फै बानलुआ मोनबाय नै बानलुआ मोनबाय मा बानलु ओरै फै ओरै फै होसनसां एबार बेखौ र' मा खिफिदों गावनो खिफिनोखौनो गियो एसे एवसै सना र' एसे गुदुं खालामनांगौ ना मामि नों खेला दाखालाय आइ नों हरा गोलोमफुयोबा मानसिया जि गोलोमो थांदां बैथिं नों खेला दाखालाय आइ गरम आयु गरम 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 बानलुआसो बांसिन जाबाय दाहाय मामि बाहाय गुसु खालायबाय आं नै आइदै बाहाय नङाबानो जायगा गैखाया जोंहा जा साइज जाबायहाय आसारा हालदैयासो नांबावगौमोनदां एसे जानोसो लुगैबाय आं न' गंसे मोदोमफ्रुजोब्बाय आइदै गुसु खालायसै बेखौ थिबोल' थिखोनानै जायगायासो गुदुंथार मा बेखौ दादांखा आयै बायो आं आखायाव थाव नांजोबथारगौ नङाबा दाखिनिसेयाव दोनसां गोलैबा बे थाहैनायनि आयु मबाइल हमग्रा सासे मोननांगौमोन जायगा थोनाय नङादां नै नै बाव थोजोबै दे बेखौ बयामखौ सुब्रबलायनानै बाहाय दोनबाय आं नै आद्रा जाबाय एसेनो जोब्बाय होमबा फिनिश आं गयसो लायदों आइ नों गय खावना होआ आंनो लन्थंखाखि आं दिहुनाखै आं होजोबसै